दिनैनि जेनाखि वार्कार मिट बे वार्कार मिटनि गेजेरजों सारा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानो? दा दिनैहाय बे गुसुगाव पार्टी ब्लक अफिसाव इउथ बिएसइउ आरो अपेननि मोनसे मावफारिया जुथुम जादों। ओमफ्राय खमायाव 1000सो जोंनि वार्कारफ्रा 13था प्राइमारिनिफ्राय नुजाफैदों। दा बेनिफ्राय जोङो बुजिनो हायो फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोङो गोबांथार भट लानानै जोंनि बे इउपिपिएलनि दा जे इएम दङ उकिल मुसाहारि बिथांखौ जों फेजेननो हागोन बियो रोखा जाबाय। दिनै उकिल मुसाहारिया बे थांनाय 5 बोसोराव दिनै रायजो राजाफोरनो जेबो मावना होनो हायाखै। दा जों नुबाय थादों ससियेल मिडियायाव उकिल मुसाहारि बिथाङा दा गामि गामि गिदिंथिलाबायदों, न'खर न'खर हाबलाबायनानै भट बिलाबायदों। नाथाय बिथाङा गावनि खामानिखौ मावनानै जेबो दिन्थिनो हायाखै। दिनै 5 बोसोराव बिथाङा गावनि बेक्तिगतनि थाखाय खामानि मावलादों, दिनै एनजयमेन्ट खालामदों, दिनै खुनु रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हायाखै। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जादों। ओंखायनो दिनैहाय बे मोनसे ब्लकनि कर्मशालायावनो दिनै 1000निबो बांसिन जिहेतु रायजो राजाफोर जोंनि कर्मिफ्रा फैदों। बिनिफ्रायनो बुजिनो हायो फैबाय थानाय बिसायख'थियाव उकिल मुसाहारिया गोबांथार भट जेनगोन। खमायाव 5000 भटनि बेब'धानाव उकिल मुसाहारिया जेनगोन। बेनो जे दानि सोलिबाय थानाय जे इउपिपिएल सरकार बिथांमोना रायजो राजाखौ थगायजोब्बाय, कुसकबासिखौ थगायजोब्बाय। दिनै बिथांमोना कुसुगाव जेबो लाबोना होफैनो हायाखै। मोनसे जेबो इनस्टिटिउसन गैया कुसुगाव। उकिल मुसाहारिया जे होफैनो हादों, इउपिपिएल सरकारा जे होफैनो हादों। दा नोंथांमोननि गसाइगावआव दिनैहाय बिटिआर सुक्तिनि दारै फैनाय जे माखासे अर्गानिक इउनिभारसिटि माबा माबिफोर दंबायबायोमोन, दिनै बेफोरखौबो खालामनो हायाखै। गसाइगाव हिसाबै जेबो मोनाखै। गतिके रायजो राजाफ्रा दिनै खुद्रिदों। बिथांमोननि थगायनायखौ सहायनो हाला। थगायनायाबो सिमा थायो। नाथाय बिथांमोना बे 5 बोसोराव दिनै 500 बार थगायबाय रायजो राजाफोरखौ। ओंखायनो बिसास गैला। दिनै बिथांमोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बिटिसिखौ धंस खालामबाय। जोंनि रायजो राजाफोरखौ दिनै जे गथ' गथायनि भबिसत दंमोन, जोंनि हा हुनि भबिसत दंमोन, बेखौ गासिबो सेस खालामबाय। बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो थगायजादों, आसाम गभर्नमेन्टजोंबो थगायजादों आरो बुर्बक साफा नेताफोर बिथांमोना। खारन दिनैहाय सेन्ट्रेल बाजेटआव थांनाय बाराव जे जिथु बाजेट जाबाय, जोङो बेवहाय 200 कोटि थाखा हैनांगौमोन बारायनोब्ला, नाथाय 50 कोटिल' हरजाबाय। आरो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 1500 कोटि थाखा फैनांगौ, बेखौबो दिनै आसाम सरकारा दिनै माने हरनांगौ, भारत सरकारा हरनांगौ बे फैसाखौबो मोनाखिसै। आरो डनार मिनिस्ट्रिया स्पस्ट खालामना होबाय जे मोनसे कुइसननि गेजेरजों एन्सारनि गेजेरजों होबाय जे बेवहाय माने बिटिआर सरकारनिफ्राय जेबो मोनसे डिपिआर डिमान्ड होनो हायाखै। बिनि थाखायनो बे 1500 कोटि थाखा हरनाय जायाखै। थारमाने बिनिफ्राय बुजियो इउपिपिएलआव मोजां गोरों नेता गैया। प्रमद बर'निफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबां नेता दं बिथांमोनाव खुंथायनि गियान गैया। ओंखायनो भारत सरकाराबो हरनांगौ रांखौ हराखै, थगायजादों। आरो बिटिआर सुक्तियाव लिरनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि, दिनै मेडिकेल कलेज, दिनै बेफोर जानांगौमोन, कस्मेटरि जानांगौमोन, बेखौबो जानाय नंला होननानै अलरेडि रिजेक्ट खालामखांबाय 2024नि 3 जानुवारि जानाय मिथिङाव। होमबा बिटिसि हिसाबै मा दंबावो जोंहा? दा बिटिसिखौ बासायनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन, बयखौबो कुसुगावबासिखौ खावलायगोन, गसाइगावबासिखौ खावलायगोन, जाहाथे बयबो गिद फैनानै बे थगायसुलाफोरनि हेंथायै जोङो जुजिनांगोन। बे थगायसुला मानसिफोरखौ जोङो बे सासननि गादिनिफ्राय बोख्लायनानै मोजां दैदेनगिरि हाग्रामा महिलारि जाय बिथाङा 17 बोसोराव डेभेलप खालामनानै दिन्थिदों, 17 बोसोरावनो दिनै इउनिभारसिटि, CIT आरो गोबांथार इनस्टिटिउसन बानायनानै जोंनि गथ' गथायखौ दिनै मानब सम्पद बानायदों। बेबादि नेताखौसो जोंनो नांगौ। ओंखायनो रायजो राजाफोरखौ खनले खावलायदों, एबारनि बिसायख'थियाव गसाइगावआव जेसेबांनाखि समस्ति दङ, 9 समस्ति दं, बे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि 9 समस्तियाव गासिबो बिजाथिफोरखौ भट होनानै जाहाथे देरहाहरनो हायो आरो हाग्रामा महिलाखौ खामानि मावफिननो खाबु होयो, जोंनि गथ' गथायनि बयबो जाहाथे मोजां खालामो। बिनि थाखाय आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरबाय।